जालायखो मोनागुना डिस्टार्बनो मालै माया गिदों नामा? जा गिगोन मेरी दुश्मन। आंहाथ' ओरैनो बान्दोनोनो ओंखारखाथाराखै। जाबायदि सानगासिनो आङो। आं मेहेरखौनो सानबाय बायना बोरैबा मोनगासिनो। बास जुदि एसेबांबो देखायनो अभार एक्टिं खालामनो गोनांथि गैया नङाना? मा बेबायदि समाव आं अभार एक्टिं देखायदों नामा? हो? गथ'आ न'निफ्राय गायब जानानै दङ। मेहेर आबैया आंनि फिसाला नों मा देखायनो सानदों? जे टेनसना खालि नोंहाल' दङ। नै बे मेहेर बिमाया जेबो टेनसन गैया फिसालानि हो? नाय आंहा जुदि आंनि फिसालाखौ साननाय गैयामोनबा बे जायगायाव आं एक सेकेन्डबो थानाय नङामोन। मोजां दे फैदों। बोरैबाबा बुंनो थाङोब्ला बेफोर नोंनि थाखायनोथ' जादोंना। ओइ जुदि बे नुदोंना? होजागोन हले। नै नायदो नोंनि बेफोरबायदि बुजिनि आखलफोरावनोथ' बेबायदि गोदाव सोराव जालांबाय फिसालाया। दा बेबायदि जाबाय घटना। बांद्राय बखिनाङा मिन्थिदोंना? आंनिसो फिसालाखासो नोंहा बुंनाय एसेबां गोनांथि गैया। नै नायदो मोजां बुंब्ला माबा गाज्रि बुजिलाय नोंना। नोंबो मालाय खम नङा जुदि गावखौल' खोब गोरों गियानि गासिबो बुजिनाय खालामनानै लानो सानोना? जाम्बिसियान नोङो बेबायदि समाव बिदि बुंलाबायनो। ओइ जुदि एक नाम्बार बांद्राय दाबुं। 2 नाम्बार सिथा मिन्थिबायना? नङाबा थिग जानाय नङा। आबा मेहेरखौ साननानै आंबो मिन्थिगौ आं माबायदि मोनगासिनो। गावखौनो नों बिराद साननो रोंनाय मोनदों नामा? बेफोरबायदि जेबो मोनाखै आङो मिन्थिदो। नोंसोरनो ज' लोगो नांनानै गायबथ' खालामाखै। बाथ्राखौ मोनदों होनना बुंलाबायनाङा नोङो मिन्थिबाय। बायराव नायथां नोंहाबो सोर फैदों? आरे आंथ' थांनो हाखायो थांगोनबो। मा माया ओमफ्राय नोंहा मा थांनो गिदों फिसालानि न'आव? नोंसा नुनाया खिन्थाफैदो। दे खस्थ' मस्थ'बाबो उन्दुथ'नोसै। उन्दुदो माया। आं खेबसे सिरि मोनबा उन्दुनो रोङा। दे नोंनि गोसोसै अब्ला आंहा दसे उन्दुनोसै होमबालाय। मा न'आ गाबबाय थायोना मा जाखो ना खुलथुं खालथां? खालथां खुलथुंआथ' बाद दोन र'। बेथ' सोरबा रायलायनाय बायदि खोनादों आं। एसेबां हराव सोर बिदि रायलायनो? सोरांबाबोथ' बिदि रायलायनाय नङामोन ना? माथो होनबालाय? औ जागोन दे। नानियाबोथ' बायहेरायाव थांदोंमोन। ओरैनो उन्दुनो ओंखारखायो मा बेफोरलाय? दाबो रावबो सिखारनाय टाइमबो जाथ'वाखै र'। मा बेफोरलाय खेबसे थांनो नायनि र'। आंनि फिसालाखौ लांबाय दा आरो मा दंबावो बे आंनि आबानि न'आव? नायमारनांसिगोन र' मा फैमारदो जुनाद ना मानसि? उन्दुनोबो सान्दों उन्दुनो हाया। दिनै नोंखौ नागिरनो नों गैयियावथ' बयबो फैबाय। नाथाय नों बहा थांखो? बहा थांमारखो? आं सानबाबो सानस'नोनो हायासै। फाग्लिसो मोनलायलांबाय आङो। आरोथ' जेब्लासिम नों फैफिना आंबो मोनथिया आं मा जालांगोन। मेहेर बहा दंमारोलै नोङो? नोंनि बेफोरबायदि जाथाय जानायखौ आं मानोबा सहायनोनो हाया मोनथारबाय। खेबसेल' खबर मोनबा हामगौ सानो नाथाय गैया माथो। जायखि जेखि बुङाबानो अब्लाबो आंहा फोथायनाय दङ नों फैफिनखागोन ना मेहेर। नोंखौ मोनफिनखागोन दे जोङो। जेसेनो समा थांगासिनो बारलांगासिनो साननायफोराबो बारा जालांगासिनो मेहेर। गुबुना मा सानो मिन्थिया आङो नाथाय आंनि गोसोआवसो दङ। नोंनि गैयैखौनो आं फोथायनो गोब्राब मोनदों। प्लिज फैफिनदोलै मेहेर। नाथाय बैसोर लांग्राफ्रा जुदि लांनानै मेहेरखौ माबा मोनसेसो खालामफैबाय नामा? नङा मानो आं बिदि सानलाबायनांगौ फाग्लिनो? बेबायदि जायो नामा हा? नाथाय हनै पुलिस थानायावबो गैयाबा अब्ला बहाथो लांनो होननानै लांखो? आरो जोंथ' बेयाव फैनायाबो बांद्राय गोबाव जायाखैमोन ना अब्ला? आंखौ खेबसेल' मिन्थिहोदो हे आफा इसोर आंनि मेहेरा बहा दं? आं बोरैबा मोनजोब्बायलै मेहेर। आंनि गिनायखौ रावबो मोनदांस' हाया। रावबो साननोबो हानाय नङा आं जे जा बोरैबा मोनगासिनो। सानफ्रामबो बेखौनो सानसै आङो। माब्ला हरा थाङो माब्ला सोराङो। आरे आदरखि नोंनि माबा मोनसे खबर मोनब्लाबो गोजोनगौमोन आङो। जेराव नों थिगैनो दङ। बेसेरि जोबोद खस्थ' मोनबाय। मेहेरखौनो सानबाय बायना दिनसै ना? आरो मानो साना जानो? जायबाबो गावनि आंगोआ माबा मोनसे जायोब्ला
बेबायदिनो सानखागोन नाथाय नों दुखु जानाङा दे थाबैनो माबा मोनसे खबर मोनखागोनदां उन्दुवासैबो दां सिबाय दाबो ओइ हाथरखि बिनि जेबो खबरखौनो मोनला थुनथुलि जेबो खबरखौनो मोनला नों हार मानिनाङा दे नों गोसोखौल' हमथा जोंहा मेहेरा मोनगोन ना फैफिनगोन बियो आरोथ' बांद्राय दुखु जानाङा बुंदोंना जोङो मारै दुखु जाया जानांगौ दे थुनथुलि मारै दुखु जाया जानो हमनानै ला जे नोंनियाबो सोरबा बिराद आंगो हो जुदि बे हरखाबै बेफोरबायदि जायोमोनबा आंबो सहायनो हानाय नङामोनलै बेबायदि अब्ला गोसोफ्राव माबायदि साननाय फैगासिनो आंनि मोनथिगौ ना नोङो थुनथुलि मोजांबो सानफ्राङो गाज्रिबो सानफ्राङो सानैनो फाग्लि जालायलांसिगोन आङो अब्लाबो दे उन्दुहैथ'दो हर जाबायना औ ओमफ्राय नों मानो ओंखारामोन जेबो नङा बाहेरावसो एसे थांनो ओंखारनायानो आङो दे माला सोरांबावगोन जाखो ओमफ्रायो जेबो नङा दे साननानै ला गाबोन माबाफोर सोराङोब्ला माबा नङा माबा मोनसे मोजां खबर मोनगोन दे नों बुंनाय बायदि जायोब्लाथ' मानो जायाबिलाय जानांगोन ओमफ्राय नों बैथिंबाबो थांनो हागोन दे दाथ' हरखासो नालाय रावबो फैखायाना आरो जागोन दे न'नि उसुङावबाबो थांखायो आङो न'आवबाबो हाथरखि ओमफ्राय ना आं माबा गोग्लैनाय बायदि खोनादोंमोनलै नों खोनादों माबा गोग्लैनाय आंबो सोरनाव सोंखो नोंनाथ' गोजान बहायबासो ना बोरै मोनथिनो दे थेवबो साला मानोबा माबा मोनसे फैनाय बायदि मोनदों माथो आङो मा जाथावथाव आइ बेथ' गावनि दुनियावनो दङ आंल' खोनादों ना मा जाखो मा जाखो थुनथुलि जेबो नङा दिनैथ' नायथारगोन आं र' मा फैमारदो मानसि जाखो आरोबाव ना हाग्रानि जुनारफोरसो फैखो ना मा सोदोब खोनादो जेबो नङा दे जियानो जा जोंना बांद्राय बेबायदि थांद्राया आरो अब्लाबो औलै थुनथुलि माने बोथोरा एसे गाज्रि जाब्लानो अखा एसे हाबानो बार फैबानो थाङो जोंना अब्लाबो बांद्राय बिदि थांद्राया आरो ओमफ्रायथ' थुनथुलि बेबायदि हराव आं ओंखारब्ला दा बै हरखौसो गोसोखाङो जेब्ला बिसोर आंनि मेलेमखौ थिखोना लांदोंमोन हाथरखि you just don't worry okay ओमफ्रायथ' दिनैथ' नों हारसिं नङाना जोंनि फेमिलियानो दंजोबो माथो फैबावथोंलाय सोर फैयो जों थानायाव मानो फैया बिसोरलाय फैथों मानसि गाज्रिब्ला आरो बिसोर फैबावनो चान्स दङ जागोन ओमफ्राय आं बाहेरायाव थांना फैनोलै नों दसे थाथ' दे दे थांना फै आं बेयावनो थागोन आंथ' जमबावबायसो नै मा जिनिसमोन बिसोरो दे थाब थांना फैदो माबा थुनथुलि मालाय जायगाबो ना उन्दुनोबो ओंखारथारासै आंखौ हरानो हर जालांबाय सोरांलाङो हर जायो थेवबो बै गिथावना हरखौ आं बावनो हानाय नंला गोसोखांब्लानो गोजांस्रिउ मोनजोबो आङो इसोरा रावजोंबो बेबायदि दाखालामथों आंनि बायदि सोरबा आंखौ खोमानाङो बेबायदि आंनि थाखाय जोबोद गोब्राब दाथ' ना उन्दुनो ओंखारो ना मायो सोरांनायखौल' नेसै आङो सानलायलाङो माबाथ' मोनसे गुड निउस फैगोन माबाथ' खबर मोनगोन नाथाय नङालै आरो बेनो बे मोनाफिनो दिनै नायलाय मेहेर जोंनि न'नि मानसिफ्रा गासैबो फैजोब्बाय नोंलाय मालाथो फैबावगोन दिनैलाय आरो मा सोदोब बिलाय सोर दङ सोर नोंलाय मेहेरनि खबर नांगौना नाङा नोंनो मा आदा मेहेरा बहा आरो बबेयाव दङ बियो नाय एसे सिरि दे मानो होनबा रावबो खिथानाङा नाथाय आदा जों बेसेबां नागिरगासिनो मेहेरखौ बहा दंमारो नों मिथिगौ नामा औलै बिनानाव आं मिथिनायखायनोथ' नोंखौ दिनै खिन्थानो फैदों माने बेफोरबायदि खोनानानै दुखुआव दं होननानै दा नों जुदि बयनोबो खिन्थाबा माबा मोनसे प्रब्लेम जानो हागौ नोंनि फिसाया नाथाय बहा दं आदा मेहेरा आंनि मेहेरा बहा आं बेसेबां नागिरगासिनो बिखौ नाथाय बिनि थाखाय नोंसोर जों थांनांगोन दा बियो जोबोद खस्थ'आव दङ मेहेरा खस्थ'आव दङ
औ नाथाय नों जुदि जोंजों थाङोब्ला नों बेखौ लाबोफिननोबो हागोन नंगौना अब्ला आं दानो थांगोन आदा नोंजों आंखौ मेहेरनिसिम लानानै थु नाय बिनानाव नोंसोरथ' पुलिसनोबो खबर हरबाय नङासै औ आदा पुलिसाबो जेबो मिन्थिथ'वाखै नाथाय आं गासिबो फाथा लागायजोब्बाय मेला बबेयाव दं आरो सोरनियाव दङ सोर लांदों अब्ला दानो थु आदा आं दानो थांगोन मेहेरनिसिम आंखौ बिनिसिमल' लानानै थुदो दे जागोन दे नाथाय नों दा सिरि सिरिसो थांनांगोन आंजों जुदि बेलेगा आरो सोरबा खबर मोनो नोंनि फिसायनि माने साननानै ला जोबोद खैफोदाव गोग्लैबावगोन जागोन आदा रावबो सिखारथ'वाखै माने बयबो उन्दुखादोंसो ना आं दानो थांगोन माने मा जायो उनाव जागोन ना दे होमबा थुदो दानो बिनानाव नोंनि मोजां थाखायसो बुंखादों आङो पुलिसाबो नागिरनो हाया दानो नङाबा थुदो आदा थु दे फै आंनि उन आंनि मेहेरखौ आं अब्ला नुयै मासिगोन आं हजों मेहेरजों थांग्रोनोसै नांगौबा उनाव न'आव खिन्थाफैनोसै बिनि जिउआ खाथियाव दं होनदोंना दा खिन्थानोबोथ' हायाना आङो दे थाब फैदो बिनानाव सोरबा मोनथिबा जारला जागोन आदा मा बेथ'दो आंनि सासे लोगोबो दङ नालाय बे बाहेरायाव थांदोंमोन दा फैबा जारला जागोन गोख्रैनो थुदो होमबा आदुखि रथ'लाय बाथ्राखौ खोनानानै बोरैबा गाज्रि मोनबाय थाबाय माथो दा सासेखौबोथ' जेन थेनसो लांदोंमोन आङो जुदि बिनि हिनजावखौ माबा मोनसे खालामबा मा जागोन दे अ गड माबा मोनसे खालामना हरदो दाथ' आंबो बिनिसिम सौहैनोथ' माबोरै आरोथ' जुदि आं बिनिसिम थाङो नङा बसआ मोनथिखागोन माथो जायनि थाखाय आंनि गेमाबो अभार जागोन आरो सासेनि जिउआबो खाथ्रा जानो हागौ जुदि बिसोरनिफ्राय बांद्राय डिटेल्स बहनो बिसोर आंखौ डाइरेक्ट हमगोनसो थेवबो एसेबो मोजां मोनासैलै आङो सासेयाबोथ' आरो जेन थेनसो आरो दा बिनि हिनजावखौ बेबायदि बिसोरखौथ' आं सिनाया थेवबो बिराद गाज्रि मोनबाय थाबायला आं बिसिनि नोजोरावबो बारा गोग्लैनो हाया आङो नङाबा आंहा बिराद प्रब्लेम जागोन नाथाय लाखि आनलाखिलै मा खालामनो हाबावनो दे मोजां मोनगौमोन आङो माबा मोनसे हेल्प खालामनो हाबावबा बाट सरि एसेबां जुदि खालामबाथ' डाइरेक्ट हमखागोनसो बिसोर आंखौ नोंसोर आंनि जेबो जाया थेवबो बोरैबा मोनदों आङो आरोथ' आंबो आंनि खामानिखौ गारनो हाया मानोना आङो आंनि थाखाय नङा गुबुननि थाखायसो मावो आरो आं जोबोद मजबुर न'आवबो फैसा हरनांगौ आङो फैदो बिनानाव माबोरैनो आदा आमथेथ' जोबोद मोजां मोनबाय आं बेखौ खोनाना नोंसोर मेहेरखौ मिन्थियो बहा दङ है थेंकिउखौ उनाव होनबाय थादे बिनानाव नोंनि फिसायखौ लोगो हमग्रोदो आरो सम गैला जोंनाव नङा आदा बिब्दि दाबुं मेहेरखौ लोगो हमथारनांगौ खामानियाथ' जाबायानो आंना नों आंजों थांनाय माने गैला नोङो जेरैखि जाबाबो दिनै मेहेरखौ लोगो हमथानोसै बे आदाया मिन्थियो बुंदोंना आं नायबानोसै दे फैद' बिनानाव थाबनो आदुखि नाय बिनानाव नोंनि फिसायखौ बासायनो गोसो दंना गैया बहा थांनो नागिरदों नों बेजों आरो सोर बेलाय सोर थिनथिलि आयु हाबाब मा बेलाय एकदम सिरि थाखा नङाब्ला मादै दादि आदा नों बेफोरखौ मा खालामदों बे आबौ आदा होनदों नोंलाय बेनाव गोन दं गोन आरो आदानि बेना आदासो जाबावबाय नों थांनो गोसो दंना गैला जुदि नों थाङाब्ला ओंखारलांसै नङा आदा आं थांगोन आं हे गसाय माबाव थांलाबायनो नोंलाय बेजोंलाय आं जोबोद गिबायलै आंखौ बिब्दि दाखालाम आंहा दाबो गोबां सिमां दंबावो आं दानो जमराजाजों थांनो गोसो गैथ'आलै बेखौ आंनिफ्राय बोखार ओमफ्राय नों गिबावाखै आदुखि नों गिनो ओंखारबावाखै नै आं मानो गिनो दे थिनथिलि बे आदाया जोंखौ हेल्पसो खालामनो फैदों औ आरो नोंबो सिरि था नङाबा नोंसोरनो मेहेरखौ नांगोना नाङा मानसिखौ नांगौ आदा नांगौ आं बेनो खिन्थानि र' आरो सम गैलाथ' दे मेहेरखौ मिथिनो लुगैदोंबा रावनोबो खबर दाहो पुलिसनोबो खबर दाहो थिनथिलि बे आदाया बुंदोंखि आंखौ ना मेहेरजों लांगोननो माने बहा दं मेहेरा मिन्थिगौनो आरो बिसोरथ' मानसिफ्रा जोंथ' मिन्थियाबो ना सोर
जों जेबो रिस्क लानो हाया थुनथिलि आंनि मेहेरनि जिउआ दा खैफोदाव दङनो बिनि जिउखौ बासायनाया गोनांसिन ना आफा इसोर मा बुंखो नोङो आदा होमबालाय थुदोथ' जोंखौ लांदो मेहेरनिसिम जों रावनोबो खिन्थाया थुदो थुनथिलि थांसै आदाजों नाथाय आं बिनि हिनजावखौल' लांनो हागोन बोरैबा जुदि बै गाज्रि मानसिफ्रा सानै साथाम बेबायदि खबर हैदों मादों मोनथियोब्ला आंखौबो नागारनाय नङा मेहेरखौबो नागारनाय नङा नोंसोर मा मानसिखौ मोजां नांगोन ना नाङा मानसिखौथ' जोंनो जेरैखि जाबाबो नांगौ आदा आंखौ बिनिसिमल' लांदो आरो सासेया जुदि बोरैबा खिन्थायो हजोंहाय हले गैला आं बेफोरबायदि माबानो हाया आदा आं नांगौबा खिन्थाया रावनोबो मेहेरनि हिनजावखौल' लांदो आदा हाथरखि नों दुखु दाजासै हनै आदायानो बुंखाबाय मेहेरखौ लोगो मोनसिगोननो नों थुनथिलि माथो बुंखो आंलाय बिनानावमोन मेहेरखौ लोगो मोनखासिगोन टेनसन गैला आरो जोबोद खस्थ'आव दङमोन दा आरो मेहेरनि खबर खौरां खोनानानै जोबोद एसे माने एसेबाबो मोजां मोनदों गोसोआव आदा आरो आंथ' बेफोराव ओंखारनोबो बोरैबा मोनलायलाङो आं रावनोबो खिन्थाया आदा मेहेर फैयागौ मानि आं बिनिफ्राय गोजानावसो थागोन आं गिनो ओंखारो आरो आंखौ जेबो दाखालाम अननानै नों सिरि थायोब्लानो जेबो जाया बेखायनो नों सिरिल' था एकदम साइलेन्ट जागोन दे लांदो बेखौ आदा फैद' बयबो खबर मोनना जारला जागोन नङाबा हजों नोंनि फिसायानो थुनथिलि आं मेहेरजों थांनि दे हाथरखि थांदो दे आदा बिनिफ्राय बेसे गोजान थांनांगोन जों नों मा सानदों नों जोंखौ लांदों नोंसो गावनो खुद बेयाव फैना गोरोन्थि खालामबायदां आदाना मा होनो थां दे हाथरखि जेबो नंला माने आं साननाया एकदम राइटमारमोन बिसोर हाथरखिखौबो माबा मोनसे खालामफैफिनमारबाय अब्ला बिसोर मायबा गेंनि मानसिसो जेरि माथो दहाय माथो खोनानाय बायदि मोनथारदोंमोन आङो औथ' र' आंबो बिब्दिनो मोनदोंमोन दाथ' सोरांनोबो थाङाखै दाबो बाराबोथ' बारासैनो अखाबो गैलाना हनै सोरबासो फैदोंमोन नामा आरो बे गथ'आलाय बहा थांखो थुनथिलि नामा माथो बायह्रायाव थांनायनि एसे गोबाव होमबा बायह्रायावसो थांदों ना नाइट वार्कसो खालामनो थांदों बेलाय जायो नामा मा गोनांथिमोन बेफोरबायदियाव फैनोलाय आबायालाय माया दा इम्पर्टेन्टआ बेसो आबाखौ सोर बिदि खालामखो जेरि आन्टि माया आन्टि मा जालाबायखो गथ' आरो नोंसोर थुदो मा बेरायनो माबा हाथरखिया सोरजोंबा थांफाबाय गथ' मा बुंनाय जादों बेलाय थांफाबाय माने मा बुंखो नोंलाय नानि दासो थांफादों बियो ओमफ्राय सोरजों थांखो बे नानि नों मानो थांनो होखो बाथ्राया बिदिसो होमबा बिनि थाखायनोथ' आंनि फिसालाखौ गाइड खालामदों बे गुबुनजों खारफालांनो थाखायनो सोर हौवाजों थांदों बे थुनाय दा दान्थि नोंनाबो जानला माला बुंथारो बिब्दि नङाना मा जानला माला बुङोलै माया नोंबो बे नुवाखै नों मा बुंदों हाथरखिया खारफालांबायनो आन्टि बेफोरखौ टाइम वेस्ट खालामनांला थुदोल' आंजों आंनिबा हाथरखिखौ बै मानसियानो लांफैदों जाय मेहेरखौ लांदोंमोन मा बिदिबा आबा मेहेरनि माबाफोर खबरसो मोनगोन नामा नाथाय नानि सोरमोन बिलाय आं बिसिनि उन थांसै आंनाव एसेबां सम गैला आन्टि हाथरखिया बिसोरजों थांफादो आरो आं बिसोरखौ लांहोखादोंसो जाय नायगोन दे जुदि मेहेरखौ बिसोरनो लांमारदोंबा देख्लाबजोबना फैगोन आं बाथ्राया बिदिसो नामा होमबा माबा नङा माबा मोनसे गरबर दंमारो होमबा माया एसेबां बुजायनोथ' आं हानाय नंला जायखिया आं मोनसेल' बाथ्रा बुंनो सानदों जानो हागौ आबा मेहेरा थारैनो माबा मोनसे खैफोदाव दंमारो जुदि नों गाज्रि मोजां नांलाय खमलाय दावराव दावसि बेफोरखौ बाद होथ'नानै बास दसे समखिनिखौ आबा मेहेरखौल' साननानै दा थांनो हायोब्ला थुदो नाथाय मा गेरेन्थि बिसोरनो जे आबा मेहेरखौ लांदों गुबुनबोथ' जानो हानाय दे अब्ला नोंनि गोसो जियानो जा थांगोन आङो उन जुदि बिसोरनो मेहेरखौ लांदोंब्ला दानख्लाबजोबगोन आं गनाय नङा आखायाव आखाय दिनै खबर मोनगोन गाबोन खबर मोनगोन बेखौ नेनानै थास्लायस्लाय आंबो बिसोरनि उनाव थांगोन आरे
जुदि बिसोर थारैनो आबामेखौ लांदोंबा सानि फिसालाखौ दांदों बायदि मोनदों बिसोरो आं मानो उनाव थानो जावख्लाबजोबगोन आं बिसोरखौ मेहेरनि बिमाखौ सिनायाखै आंनि फिसाया माबा मोनसे जानांगौब्ला नोंसोरखौ गोथाङै गोथां फबफिनजोबगोन आं मेहेर आबा टुनटुलिजों आङो फैगासिनो दं जुरिसो आं नोंसोरखौ सासे सासे नायजोबगोन मायासै आं फैगासिनो जोङो मानसिखौथ' बिथिंजायनो लांदोंमोन बिथिंजायनो थांनांसिगोन जोङो हेलौ आबासान